खुलुमबाय रायजोफोर। आङो सुंद' सल' मोनसे लानानै फैलायबाय। दानि माने सासे राजा रानिनाव मोनसे न'खरसे गैयै न'खरा सासे फिसाला फरायनाय दंमोन आरो दा बियो गिलु बालु साख्रि नागिरबाबो साख्रिखौ मोनाखै। गिलु बालु साख्रि हास्थायबाय, साख्रिखौ मोनाखै आरो दा बेयो बिनि बिमा बिफाया गिलु बालु रायबाय आरोखि साख्रि मोनैनि थाखाय। एसेबां उन्दैनिफ्राय थाखा फैसा गारनानै नोंखौ लेखा फोरोंबाय, गिलु बालु लेखा रोंबाय नोङो, खिन्थु नों दिनैसिम साख्रि मोनाखिसै, खिन्थु जोंनि खाफालाव मा जाखो ओरै होननानै बिमा बिफा रायबाय आरो। दा बिदि रायबाय नालाय, होमब्लालाय आङो बै महाराजानाव थांनोसै, जेरैबाबो आं मोनसे साख्रिखौनो बिनोसै ओरै होननानै साख्रि बिनो थांबाय आरो। दाना बै महाराजा रानिया मालाय राज आफा राज सिंहासनाव जिरायनानै सानलायगासिनो दं आरोखि, दा जोंहाबोथ' फिसा गैया सासेबो, हिनजावसाबो गैया हौवासाबो गैया, जों एसे गिदिर रायजोनि राजा रानि जानानै जोंहा सासेबो फिसा गैया, बिराद अन्नाय जाबाय रानि ओरै होननानै। तखन रानिया बुंबाय, नंगौ स्वामि महाराज, जोंनि खाफाला मा जाखो? जों एसे गिदिर राजा रानि जानानै मोनसे रायजोनि जोंहादि सासेबो फिसा हिनजाव फिसा हौवा गैया, दाबादियाव जों थैनानै थांबा जोंनि रायजोखौ सोर नायनो सोर बेंनो, ओरैबायदि माने बिसोरो राजा रानि सानलायदों आरोखि। थिग एसे समावनो नैबे साख्रि बिनो थांबाय, माने आंनो महाराजा आरो रानि बिमा आंनि खुलुमनायखौ नाजाव होननानै खुलुमहैबाय आरोखि, महाराजाखौबो रानिखौबो खुलुमहैबाय। तखन नाखि महाराजा बुंबाय, हाब गथ' नों मानो फैदों आरो मा नांगौ आरो जोंनाव मानो फैदों, नों बेखौल' बुंदो ओरै होनबाय। तखन नाखि बुंबाय बे सेंग्राया, बोले महाराजा रानि बिमा, आं बिमा बिफा जानो गैया निखावरि, आं एसे गिदिर लेखा फरायबाय, बिराद थाखा फैसा खरस खालामनानैब्लाबो आङो रोंबाय, खिन्थु आं दिनैसिम साख्रि मोनाखिसै। बे साख्रि मोनैनि थाखायनो आं नोंसोर महाराजा रानिनाव साख्रि बिनो फैदों ओरै जाहैबाय आरोखि, साख्रि बिनो फैदों होननानै बुंहैबाय। तखन नाखि महाराजा बुंबाय, बोले आं मा साख्रि होनो हानो, आंनावथ' जेबो साख्रि गैया, आं साख्रि होनो हानायनि गोहोआनो गैया, आं महाराजा मालाय मा जानो, आं साख्रिखौ होनो हानाय नङा ओरै जाबाय आरोखि। तखन नाखि बुंबाय बे सेंग्राया, महाराज नों आंनो जेरैबाबो माने मोनसे नङा मोनसे साख्रिखौ होथारनांगोन। तखन नाखि रानिया बुंबाय, नंगौ स्वामि महाराज, माबा मोनसे खायदा खालामनानैब्लाबो बेनो साख्रिखौ होदो, माबा मोनसे मावनानै जाथोंसै, बेस्रा गैयै मानसि न'खर, थाखा फैसा गारनानै लेखा फरायबाय जेबो मोनाखिसै, महाराज माबा मोनसे बेबस्था खालामना होदो ओरै होननानै बुंबाय आरोखि रानिया। तखन नाखि महाराजा बुंबाय, दे नों जुदि साख्रि मावनोब्ला नों मावनो हागोनथ'? बोले हागोन महाराजा, आं हाथारगोन। होमब्ला नोङो दिनैनिफ्रायनो माने न' न' गामि गामि माने बबेबा जायगायाव एन्जर खुरदों, बे एन्जरखौ नागिरग्रा आरो एन्जर बुथारग्रा हमग्रा जादों नोङो। नोङो जेरावबो आंनि रायजोआव गिदिंनानै नोङो एन्जरखौ नागिरनानै बुथारै बुथारै बा हमनानै आंनिसिम लाबोनांगौ ओरै होननानै बुंबाय आरोखि। माने एन्जर नागिरनोसो साख्रिखौ होगोन जायो, साख्रिखौ जासिबाय आरोखि महाराजा। थां नोंनो आं दिनैनिफ्राय साख्रिखौ होगोन, खिन्थु आंनि रायजोआव जेसेबां एन्जर दं बे एन्जरखौ हमना लाबोनांगौ ओरै होननानै। तखन नाखि रानिया बुंबाय, नंगौ महाराजा, बेबोथ' मोनसे साख्रि, जोंनि रायजोआव जेसेबां एन्जर दं बेखौ हमना लाबोनो होननाया बेबो मोजांनि खोथा जाबाय आरोखि। तखन नाखि बे सेंग्राया बुंबाय, बोले महाराजा रानि बिमा, बे नोंनि रायजोनिफ्राय। जेसेबां एन्जर दं हमनो नोङो हमना लाबोनो थाखाय आंनो साख्रिखौ होबाय जेला, होमब्ला आंनो सार्टिफिकेटल' हरदो, आंनो सार्टिफिकेट हरदो। आं सार्टिफिकेट हरोब्ला आं बेखौनो मानिगोन। आंनो बेथनबो नाङा महाराजा, बेथनबो नाङा, जेबो नाङा, जानाय लोंनायबो नाङा महाराजा। नोंसोरो नोंनि रायजोनि एन्जरखौ हमनानै लाबोनो थिनबाय जेला, आङो एन्जरखौ हमना लायग्रा खालाम जानोसै, आंनो सार्टिफिकेटल' हरदो, जाबाय आरोखि। तखन नाखि राजाया बुंबाय, हाब, आंनि रायजोआव एन्जर हमनाया नोङो सार्टिफिकेट नांबावगौ? बोले औ महाराजा, जाबाय आरोखि। तखन नाखि राजाया बुंबाय, थां रानि, नों बेनो सार्टिफिकेटखौ हरदो। बे आंनि जेसेबां रायजोआव बेखौ एन्जर हमनो हानायनि बेनो सार्टिफिकेट हरदो, जाबाय आरोखि। दाना एन्जर हमनो बेनो सार्टिफिकेटआ, रानिया सार्टिफिकेट हरबाय, बेनो सार्टिफिकेट हरबाय नालाय। दाना बियो एखेबारे बेथन गैया मा गैया, बे सार्टिफिकेटखौ लानानै बियो बिनि महाराजानि रायजोआव एन्जरखौ हमनो थांनोसै आरोखि। बियो दाना गिदिर गिदिर न'खराव थांबाय, गिदिर गिदिर माहाजोननि न'खराव थांनानै बुंहैबाय, बले नोंनि न'आवथ' एन्जर दं, नोंनि न'आव एन्जर दं, नोंनि न'खौ सिफायनानै एन्जरखौ आंहा जावनानै हमना लांनांगौ, जाबाय आरोखि। तखन नाखि न' बैगोमाया बुंबाय, हाबाब, आंनि न'आव एन्जर दं, आंनि न'आव एन्जर दंब्लाथ' आंनि न'खौ सिफायनानै एन्जरखौ हमोब्लाथ' आं माजों मा खालामनो, आं बबे जायगायाव थानो? आं इसिबां थाखा फैसा गारनानै न' लुनाय, बे न' लुनायाव एन्जर हाबदों। दा बेखौ जुदि सिफायनानै एन्जरखौ हमनानै लाङोब्ला आं बबे जायगायाव थानो आरो आं बबाव थाखा मोननानै न'खौ लुफिननो? माने नों बिदि दाखालाम, आंखौ अनदो, जाबाय। आं अननो हाया, आंनाव नै सार्टिफिकेट दं, नाय नै आंहा लाइसेन्स दं, आंहा राजानिफ्राय एखेबारे लाइसेन्स मोनखानाय। नोंनि न'खौ सिफायनांगौ आरो आं एन्जरखौ हमना लाना थांनांगौ होननानै। तखन नाखि बियो न' बैगोमा बुंबाय, बोले अनदो आंखौ नोङो, खुनुरुखुमब्लाबो माबा मोनसे रायलायनानै आं नोंनो 50,000 थाखा हरनोसै, ओरै होननानै न' बैगोमा बुंबाय आरो बेखौ। तखन नाखि बुंबाय, 50 थाखाजों 50,000जोंबो जानाय नङा, 50,000जों आं मानिया, आं जेरैबाबो नोंनि न'खौ सिफायनानै एन्जरखौ हमना लाना थांनोसै, जाबाय आरोखि। तखन नाखि बुंबावबाय बेखौ, अनदो नों, नांगौबा 1 लाखखौनो लांदो, होमब्लाबो आंनि न'खौ दा सिफायसै आरो आंनि एन्जरखौ दा हमसै। नोङो महाराजाखौ बुंहैदो, बेनाव एन्जर गैया होननानै बुंहैदो। हाब नंगौ, होमब्ला आङो 1 लाख हरदो, गोख्रै दानो हर। 1 लाख हरोब्ला आङो नोंनो नोंनि न'आव एन्जर दं होननानै महाराजानो खोन्थाहैनाय नंला, जाबाय आरोखि। दाना 1 लाख मोनबाय बियो, 1 लाख मोनबाय। दाना आरो 1 लाख मोनखांनानै बै मोनसे न'खर माहाजोननाव थांबावबाय बियो। बे न'से माहाजोननाव थांनानै बुंहैबावबाय, ओइ माहाजोन, नोंनि न'आवथ' गिलु बालु एन्जर हाबदों, बे एन्जरखौ हमनो थाखाय आंहा फैदों, आंहा पारमिसन दंखायो, लाइसेन्स दंखायो, नोंनि न'खौ सिफायनानै आं एन्जरखौ हमना लांनोसै, जाबाय आरोखि। बे हाबाब जानाय नङा, आं इसिबां थाखा फैसा गारनानै बे न'खौ बानायदों, दा आंनि न'आव एन्जर हाबदों हिसाबै बे एन्जरखौ न'खौ सिफायनानै जुदि एन्जरखौ हमोब्ला आं बबाव थानो आरो बबाव थाखा फैसा मोननानै आं न' बानायनो हानो? आंथ' बेबादि हानाय केपासिटि गैया, आङो न'खौ सिफाय होनाय नङा। ओहो, नंखाय नङा, नै आंनाव पारमिसन लाइसेन्स दङ, नोंनि न'खौ सिफायनानै आं एन्जरखौ हमनानै लांगोन, जाबाय आरोखि। बले हाब, आंनि न'खौ दा सिफायथारसै, आंनि न'खौ नों सिफायनो नांला आरो महाराजानो एन्जर दङ होननानै दा खोन्थाहैसै, आं नोंनो 25,000 थाखा हरनोसै, ओरै होनबाय आरोखि। हा, 25,000 थाखाल'जों जानाय नङा, आंनो नोङो 50,000 हरोबासो नोंनि न'आव एन्जर गैया होननानै महाराजानो खोन्थाहैगोन आं, जाबाय आरोखि। तखन नाखि बेनाव 50,000 मोनलायबाय। थिग बेनावबो थाङो, बेनावबो थाङो, बेबायदिनो बियो माने एन्जर गैयाब्लाबो एन्जर दं होननानै सिफायनो नागिरब्लानो थाखा मोनो आरोखि। नायदो, महाराजानाव बियो बेथन गैयालासे मावदों, जानाय लोंनाय गैयालासे मावदों, बे माबायदि थाखा बोखांबाय आरोखि बियो। दा बेबायदिनो बेनावबो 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 50, 1 लाख, 30, 20 हाजार लाङै लाङै एखेबारे गिलु बालु न' बां गावहा लुना लाहैबाय आरोखि बियो। तखन नाखि राजाया रानिया खोनाबाय, माने ओरैबायदि ओरैबायदि खालामोनो बियो, न' न' थांनानै एन्जर गैया गारा एन्जर दं होननानै बिनि न'खौ सिफायनो नागिरनानै ओमफ्राय फैसा बियै बियै दाबियै दाबियै लाङोनो। दा मा खालामबावनो महाराजा, बेथ' अन्नाय जाबाय। बेनो पारमिसन होनाया, लाइसेन्स होनाया गिलु बालु गोरोन्थि जाबाय महाराज जाबायनो आरोखि। तखन नाखि राजाया बुंबाय, हाब बिदिसो होमब्ला बियो साख्रि बिफैनानै बेथन नाङा मा नाङा होननानै साख्रि बिबाय। दा आंनि रायजोनि एन्जरखौ नागिरनानै लाबोनो थिननाया बेबायदिसो, न' न' हाबनानै बियो सिफायनो नागिरनानै 1 लाख 1.5 लाख बेबायदि 20 हाजार 30 हाजार बेबायदि फैसा दाबि दाबि लांग्रासो जाबाय। होमब्ला दिनै बेखौ लेंहर, मानसिखौ लेंहर। बेखौ लेंहरनानै बिनि सार्टिफिकेटफोरखौ, बिनि पारमिसन लाइसेन्सखौ गासिबो दिनैनिफ्रायनो केन्सेल खालामना होनांगौ होननानै बुंबाय आरोखि। तखन नाखि मा खालामबाय, एखेबारे बेखौ लेंहरबाय सेंग्राखौ, थां लेंना लायथां मानसिया आंनिसिम लेंबो ओरै होनबाय महाराजाया। जेला महाराजाया बिदि थिनहरो होमबा लेंना लायबाय बेखौ। लेंना लायना बेबो फैबाय। फैनानै, हाब नोंथ' मोजां मावाखिसै, नोंथ' बिराद गाज्रि मावदों। नों आंनाव साख्रि बिफैबाय, बेथन नाङै साख्रि मावबाय, जानाय लोंनाय गैयालासे साख्रि मावबाय। नों एन्जर नागिरना लाबोनो थिननाया मालायनि न' न'सो सिफायनानै नोङो एन्जर नागिरनो आरो फैसा दाबिनानै लानोसो नोंखौ साख्रि होनाय जादों। नोंहा दिनैनिफ्राय केन्सेल, नोंहा दिनैनिफ्राय खुनु सार्टिफिकेट थार्टिफिकेट खुनु खामानियाव होनाय नंला। नोंहा दिनैनिफ्राय बेबायदि गैला, नोंहा दिनैनिफ्राय आंनि न'आवबो थानो मोनला, नों ओंखारलांनांगौ ओरै होननानै बेखौ हुरुनहरबाय आरो। नायदो, माने महाराजा रानि बिमानाव माने साख्रि बिनाया माने एन्जर नागिरनाय साख्रि मोनदोंमोन आरोखि। खिन्थु बेना मा खालामदों, न' न' थांनानै सोरनिबा न'खौसो सिफायनानै एन्जर नागिरनो ओरै होननानै थाखा दाबि दाबि लाबोनानै गिलु बालु माहाजोन जादों आरोखि। बियो न' बां गारि मथर बायजोबनानै बेबायदि रायजो जादों आरो। नाथाय महाराजा रानि बिमाया बिसिनि साख्रिखौ सिफायफिनासै। बे सिफायनायावनो माने बेबायदि बियो साख्रिया जोबना थाङासै आरो, बेबायदि जादों आरोखि। बे मोनसे सुंद' सल', गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा, बेखौनो बुंनानै खावलायबाय आरोखि आं। गोजोन्थों।